हेलो लोगोफोर बरायबाय बड' जुबिनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव क्लास 8 पास गोबां फंबाय बिनानावमोन दं बेनिफ्राय आन्डार मेट्रिक दङ स' गोबां नोंथांमोनाबो साख्रि लानो नागिरो स' बेयाव नोंथांमोननो मोनसे हेल्पफुल भिडिअ लाबोदों जे जायफ्रा देग्लायसो एग्जाम होगोन नोंथांमोना प्रिभियास कुइसन पेपारखौ नायनो हागोन डाउनलड खालामनानै जे माबादि आनजादाव एग्जामाव फैदोंमोन कुइसना जों बेखौ नायगोन ग्रेड 4 नि जों बेयाव डिसकास खालामगोन नेक्स्टआव ग्रेड 3 फैगोन ADRE नोंथांमोननि फैनो गोनां भेकेन्सि 15,000 सफैगासिनो दङ जेराव क्लास 8 पास जानाय लोगो लोगोनो ग्रेड 4 आव हायो क्लास 8 पासनिफ्राय 10 पास नोंथांमोना HS पास नोंथांमोना ग्रेड 4 आव हागोन डिग्री पासआ हानाय नङा स' मानोना गभर्नमेन्टआ क्राइटेरिया खालामबाय जे क्लास 4 एबा ग्रेड 4 आवहाय डिग्री पासखौहाय दानिया एप्लाइ खालामनो होआ दा बेखायनो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव स' अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जोङो नायगोन ग्रेड 4 नि प्रिभियास कुइसन पेपार स' अफिसियेल नटिसआ ग्रेड 4 साख्रि ओंखारोब्ला बेयावनो नोंथांमोना मोनगोन भेकेन्सिखौ नाथाय ग्रेड 3 आव बांसिन फैगोन देग्लाय स' ग्रेड 4 आव एसे खम फैगोन स' बेनिफ्राय जोङो पेपार 1 and 2 जोङो बेयाव नायनो हायो स' नोंथांमोननि आनजादा बेसेबां नाम्बारनि एग्जाम जायो पेपार 1 आव देन बेनिफ्राय क्लास 8 पासनिफ्राय 10 पाससिम पेपार 1 हागोन एन्ड पेपार 2 होनोबा 10 पासनिफ्राय नोंथांमोना HS पाससिम हायो दा जों बेखौ A to Z डिसकास खालामगोन दा बेखायनो आं बेयाव मोनसे पेपार 1 आव जायखिजाया सेट A आवहाय डाउनलड खालामदो नोंथांमोनाबो डाउनलड खालाम लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव दा आनजादा नोंथांमोना बेसेबां नाम्बार जागोन बेनो जाबाय नोंथांमोना क्लास 8 पास लेभेल एबा ग्रेड 4 आवहाय नोंथांमोना 135 मोनदों अके स' बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया नोंथांमोना गोसोबादि आनजाद होनो हागोन आरो बिनि टाइमा जाबाय 2 घन्टा स' नोंथांमोना 2 घन्टा एग्जाम होनो हागोन बे जबावहाय ADRE आवहाय आरो बेयाव जेबो नेगेटिभ गैया गोसोबादि नोंथांमोना मार्कशिटआव बेयाव नोंथांमोना कुइसन मार्कखौहाय माने कुइसन पेपारखौबो मोनगोन स' कुइसन पेपारा बेबादि फैगोन मार्कशिटआव फैगोन नोंथांमोना 2 घन्टा मोनगोन आरो बेयाव स' इंलिसजों बर'जों हिन्दीजों एसामिसजों बेंगलिजों गासै मोनबा टाइपनि नोंथांमोना आनजाद होनो हागोन लेंगुवेजआ आरो नोंथांमोना मिथिखाबाय जे 135 आरो मोनसे हाबानो 1 नाम्बार मोनगोन स' गासै 135 टा कुइसन फैगोन अके आरो काट अफआ थांनाय बाराव 80 प्लासआवनो मेक्सिमाम काट अफ थांदोंमोन एन्ड बेनिफ्राय स' खायसे खायसे भाइभा टेस्टआवबो नोंथांमोना नाम्बार लानानै एड जानानै बारा थांदोंमोन स' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय लेंगुवेजआ मोनब्रै नोङो इंलिसजों नङाबा हिन्दीजों नङाबा बर'जों जेराव कम्फर्टेबल बेयावनो कुइसनखौ नायनानै बुजिनानैहाय नोंथांमोना एन्सारखौ होनो हागोन स' बेखायनो नोंथांमोना A to Z बे PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला डिसक्रिप्सनाव लिंकआ दंखायो प्रेक्टिस खालामनो हागोन दा जोङो मोननैसो जोङो कुइसन पेपारखौ नायगोन दा नै नोंथांमोना बर'जोंनो गासैबो गाइडलाइन्सखौहाय A to Z नायना लानो हागोन जे आनजादा 2 घन्टा जागोन होनना बुंदों बेनिफ्राय मोनसे हाबानो 1 नाम्बार मोनगोन दा एग्जाम्पल जों फार्स्टनि कुइसनखौ जों बेयाव नायगोन जे सिलेबासा माबादि फैदोंमोन बेनो जाबाय नोंथांमोना ओरैबादि मोनदों मोनसे कुइसनखौनो मोनबा लेंगुवेजजों सोंनायखौ नोंथांमोना मोनगोन दा एग्जाम्पल आसामनि गिबिसिन गोदान मुगानि नायजाबसालि न'ब्लां बान थियेटारा बहा दङ जुदि नोंथांमोना बर'नि सोंनायाव कनफिउज जायोबा नोंथांमोनाहाय इंलिसावबो नायनो हागोन अके स' नोंथांमोना बान थियेटार होननाय बुंदों स' बे बबेयाव दङ बेबादि कुइसन सोंनाय जादोंमोन बर'आवबो नोंथांमोना नङाबा इंलिसावबो नायनानै क्लियार जायोबा नोंथांमोना जेराव क्लियार बेयावनो एन्सारखौ होनो हागोन थिग बेबादिनो बे साबजेक्टआ जाबाय ससियेल साइन्स एबा समाज बिगियान नोंथांमोना फरायनांगोन समाज बिगियानबो फैयो इंलिस फैयो मेथ्स फैयो रिजनिं फैयो नोंथांमोना साइन्सबो माखासे नोंथांमोना नायनांगोन दा सेकेन्ड नाम्बाराव गाहायनि बबे हादरा खोला आमेरिकायाव दङ थिग बेबादिनो समाज बिगियाननि आन्दाराव जिअ'ग्राफि लेभेलाव फैदों थिग बेबादिनो नोंथांमोनाहाय समाज बिगियानखौबो फल' खालामनांगोन क्लास 8 लेभेलनिफ्राय 10 पारसेन्ट नोंथांमोना जाहाथे हानायसेबां कालेक्सन खालामो एन्ड नोंथांमोना मोजां होयोबा नाम्बार मोनगोन आरो नाम्बार 4 आव गाहायाव होनाय भारतनि बबे सौरा लैथो सेराव नङा थिग बेबादिनो नोंथांमोना ससियेल एबा समाज बिगियाननि सायाव एसे नोंथांमोना नलेज थानांगोन एन्ड जिअ'ग्राफिखौबो नायनांगोन जिके नायनांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना मेथ्स रिजनिं इंलिसखौ नोंथांमोना नायनांगोन स' बेखायनो प्रेक्टिस खालामखा बेयाव नोंथांमोना दाबो गोबां टाइम दङ स' प्रेक्टिस खालामना लाबानो जाबाय लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव क्लास 8 पास लेभेल बेनिफ्राय 10 पास लेभेल बेनिफ्राय HS पास लेभेल 135 नि आनजादा जायो स' बेनोमोन नोंथांमोननि एडभान्स इनफरमेसन